बिटिआर एकर्डआव एबसु एनडिएफबि इउबिपिअ आरो गुबुन गुबुन आफादजों सोमोन्दो थानाय जिहेतु सोद्रोमा बिथांमोना मोनसे एकर्ड खालामनानै फैबाय 2020आव दा बहाय बड'लेण्ड एबा बर'लेण्ड सोदोबखौ लानानै आन्दलन खालामनायनि जेबो स्पेस गारबोआखिसै देयर इज नो स्पेस लेफ्ट आउट फर डिमान्डिं बड'लेण्ड अर बर'लेण्ड बे एखेबारे स्पष्ट जानानै फैदों दिनै जायनि थाखाय दिनै अल बड' स्टुडेन्टस इउनियना नि स्पेसा जिहेतु गैलियाब्ला नाथाय बड'लेण्डनि जिनाखि सिमां बा बे हाखौ लानानै जोंहा गावनि आथिङाव गसंनानै थानायनि जिनाखि माने हप एन्ड आसपाइरेसन बे हालामखौ लानानै बेखौ जुदि सिगाङाव लांथारनांगौब्ला जोंनि गेजेराव जयै खनसेबाव आरो सावरायलायनायनि सम जायाखै नामा दा बेखायनो जिहेतु 2023 माने जोबनोसै बिटिआर एकर्डआबो बोसोरब्रैयाव आगान होनोसै जानुवारियाव जों इउनाइटेड बर' पिपुल्स फरामनि जानानै बर'फोरखौ खौसे जयै सावरायफिननो आं आपिल खालामो आरो फैबाय थानाय समाव जेरै DJPआ माने गोदोनि रेकर्ड पार्टिखौ नायनानै लेगेसिखौ नायनानै दा दुवार ओनसोल बिथांमोना माने डिमान्ड खालामनो आराम्भ खालामदों दा बेनि सायावबो एसे नोजोर बोनानै बिथांमोना मोनसे जथायै मोनसे डिसिसन लानाया गाहाम होननानै आं सानो आरो फैबाय थानाय दिनाव जों जि गोरोन्थि खालामबाय सिगाङाव बे गोरोन्थिया जाहाथे जाया बिनि थाखाय माने मोजाङै सावरायलायनानै आवगायनो थाखाय आङो इउनाइटेड बर' पिपुल्स फरामनि जानानै बयखौबो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजोंहाय आं बर' हारिखौ खावलायहरो दिनै जोङो फर दा फार्स्ट टाइम इउनाइटेड बर' पिपुल्स फराम जानानै बे DJPनि हांख्रायनायाव बिथांमोननि जिनाखि माने आगान होनाय खामानि मावजेननो दुवार ओनसोलखौ लानानै बहाय जोंनिफ्राय फुल मरेल सापर्ट होनो थाखाय दिनै जोङो बहाय ज' जादों जोंनि आफादनि सोद्रोमाफोरखौ लानानै जों मिन्थिगौ जे बे ओनसोला गासै गोदो गोदायनिफ्रायनो ब्रिटिशनि समनिफ्राय बिनि सिगाङावबो भुटाननि आन्दारावहाय बे एरियाया दङमोन दुवार्स हिसाबै जेरैहाय जोङो बिजिनिखौ बागदुवार होननानै बुङो दा बहाय सिदलि दुवार दंमोन बेनिफ्राय जोंहा ओरैहाय बेंगल साइडआव गासै 11टा ओमफ्राय जोंनि आसाम साइडआव 7टा गासै 18 दुवार्सखौ लानानै बे एरियाया एडमिनिस्ट्रेटिभ माने मा होनो बै मेकानिजमाव बे गोग्लैदोंमोन आरो जिहेतु बे हाया बे ओनसोला जोंनि आबै आबौमोनहा बे ओनसोलावनो रायजो जाबोनाय बे हाया जोंनिनोमोन आरो दिनै जोंनि आबै आबौमोननि बे हाखौ जाय हाया मोनसे रेकर्ड गोनां लेगेसि गोनां बे हाखौ नागिरफिननायाव बे सम्पतिखौ माने बुरखांफिननायाव जिहेतु DJPआ खामानि मावदों आरो बिनि गेजेरावनो बे ओनसोलखौ लानानै जेरैहाय सिगाङाव उदयाचल बिनि उनाव मिसिं बड'लेण्ड बिनि उनाव बड'लेण्ड एबा बर'लेण्ड नामाकरणजों आन्दलन जादों गोबां सेक्रिफाइसबो जादों आरो बिनि गेजेराव आङो पार्सनेलि पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड बिनि जानानै जेब्ला भारत सरकारजों माने सावरायलायनाय ट्राइपार्टाइट टकआव बाहागो लानो मोनदोंमोन मोनसे समाव ओरैबायदि बाथ्राबो जादोंमोन
नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डजों जेब्ला गभर्नमेन्टजों सावरायलायबाय थानाय जादोंमोन बे समाव हम मिनिस्ट्रिनिफ्राय मोनसे खोथा बिथांमोना बुंबाय थादोंमोन आं प्रेक्टिकेलि आं मोजां मिथिगौ जे बड'लेण्ड सोदोब नैबे नमेनक्लेचारखौ लानानै बे बड'लेण्डआव थानाय गुबुन हारिफोरा मोनसे एलार्जि जायो बे सोदोबखौ लानानै दा जायनि थाखाय आसाम सरकाराबो बे बड'लेण्ड सोदोबजों जोंनो सेपारेट स्टेट होगोना एफाग्राब इजि नङा दा बिनि गेजेरावनो हम मिनिस्ट्रिनिफ्राय जोंनो मोनसे मेन्टेल एक्सारसाइसनि थाखाय बड'लेण्डनि जायगायाव गुबुन माबा मोनसे नमेनक्लेचार अल्टारनेटिभ होनो हाया नामा होननानै मोनसे प्रश्न ओंखारदोंमोन आरो जोंनो माने मेन्टेल एक्सारसाइस खालामनो थाखाय जोंखौ बिथोनबो होनाय जादोंमोन एडभाइसबो होदोंमोन दा आं मोजां गोसोआव दङ आंहा जे बेखौनो जोङो गेजेर समावहाय जेब्ला जोङो NDFBआ दिल्लीयावहाय माने बहाय आं प्रेक्टिकेलि इनभल्भ माने बोसोरथाम जोङो लियाइसन अफिस गायसननानै गभर्नमेन्टजों सावरायबाय थादोंमोन बे समावहाय जोंखौ सोंदोंमोन जे नोंथांमोननिया नमेनक्लेचारा एसे कनफ्लिक्ट जानानै दंबाय थायो बे जाहैबाय मोनसेया बड'लेण्ड आरो मोनसेया बर'लेण्ड दा बे मोननैनि बिथोराव अबे मोनसेखौ एक्सेप्ट खालामजानो लुबैयो बे मोनसे कुइसन जादोंमोन आरो मोनसेया जाहैबाय गुबुनारिफोर जेरै बड'लेण्ड एरियायाव थानाय गुबुन हारि माहारिफोरा बड'लेण्ड सोदोबखौ लानानै एलार्जि जिहेथु जायो इनक्लुसिभ प्रसेसआव माबा मोनसे गुबुन नामफोर होजाया नामा होननानै जोंनि खर'आव सोना होबाय थादोंमोन बा जोंखौ कुइसन खालामदोंमोन बे समाव जों मोनसे समाव ओरैबायदिबो सानदोंमोन जे स्ट्रेटेजिकेलि जुदि जोङो मुंखौ थारैनो सोलायनो हामारोब्ला नेशनेल सेमिनार खुंनानै बर'फोरनि गेजेराव बे नमेनक्लेचारखौ माबा मोनसे मुं दोननानै जोङो सेपारेट स्टेट क्रिएसन खालामनायाव बयनिफ्रायबो क'पारेसन मोनगोन नामा दा बेबायदि मोनसे समबो फैदोंमोन आं बेखायनो गोसोखांनानै बे बाथ्राखौ गोसोखांनानै आरो सिगाङाव दोननानै दिनै जोंहा फंबाय बे फार्मिनास मोनहा जिनाखि इनिसियेटिभ लादों आरो जिहेतु थांनाय बिटिआर एकर्डआव बे मोनसे बिराद इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय बिटिआर एकर्डआव एबसु NDFB UBPF आरो गुबुन गुबुन आफादजों सोमोन्दो थानाय जिहेतु सोद्रोमा बिथांमोना मोनसे एकर्ड खालामनानै फैबाय 2020आव दा बहाय बड'लेण्ड एबा बर'लेण्ड सोदोबखौ लानानै आन्दलन खालामनायनि जेबो स्पेस गारबोआखिसै There is no space left out for demanding Bordland or Boroland बे एखेबारे स्पष्ट जानानै फैदों दिनै